हेलौ आब' फैसालि हेलौ औ खोनाखै सोर हेलो गुड मर्निं लोगोफोर मानोना सैथो बाथ्राया दासो ओंखारदों मानोना पबित्र बसुमतारिया फैसालि ब्रह्मखौ ब्लेकमेल खालामदोंमोन बेखौ बेयो मोनसे फ्रड ओरैबायदि थगायदों सोरबा US नि चिफ इन्जिनियारिंनि फिसाला बेंक मेनेजारनि फिसाला बेबायदि जाफ्लानानै क्ररपतिनि फिसाला सासे डिजाइनार जानानै बियो फैसालिखौ ब्लेकमेल खालामदोंमोन दा डिटेल्स बाथ्राखौ फैसालिया जेब्ला गावनि न'खरखौ नागारनानै जेब्ला बियो गवायाव लोगो हमनो थाङो अब्लासो बे मानसिखौ मोनथिनो हादों बेयो जे ब्लेकमेल हेकार ब्लेक मेकार मानसिखौ बेबायदिनो थगायग्रा बेखौ मोनथिहैदों नोंथांमोना नैबे कल रेकर्डखौ नायदो बे कल रेकर्डनिफ्राय नोंथांमोना गासैबो बाथ्राखौ मोनथिनो हागोन आरोना जाथाया माबायदि जामारदों हेलौ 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 आब' फैसालि हेलौ औ खोनाखै सोर आब' फैसालि दा औ सोर नोंलाय ए आंसो मिनिया बर' आं सिनाया ए हाब आं नोंजों रायज्लायनो लुबैनानै फन खालामबाय थाबाय आं जाहा थाहा मानसिजों रायलायथ'ला नामा नों अबेनि बेलाय आङो खैला मैलानि मा जादों औ ओमफ्राय नोंखौनो बिदि नुलाबायनायखाय माबोरै बिदि जालाबायखो मा भाइरेल खालामजालाबायखो सानबाय थादों आरोखि आङो माथो होनबावनो ना औ ओमफ्राय मानसिफ्राबो गाज्रि गाज्रि दङ औ ओमफ्राय दा बेखौनो माबायदि बिदि जाखो दाख्लैनिफ्राय नुबाय थाबाय आङो फेसबुकआव इउटुबाव ओरैबायदि नुबाय थाबाय मा होदलाबायनाय ओमफ्राय बबावबा मा इदिट खालामब्रेना होजोबबाय मिथिबाय औ बे ससियेल मिडियाया ओरैबायदि गाज्रि ना आयै औ औ ओमफ्राय मानसिखौ प्रसार मा खालामनानैसो होब्रेजोबबाय बिदि होदलाबायखो माखो थांनानै ओमफ्राय बेखौनो माबा नायबाय थादों आरोखि आं ओमफ्राय बेखौनो ब्रादार एम जे नाव नाम्बार बिहरदों आं मैया नै ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ औ ब्रादार एमजियानो गाज्रि खालामदों बेखौ आदसा ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ओमफ्राय माथो बिदि होनना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै औ ओमफ्राय बिदि होनानै हो आं बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा बिदिखौ जेन'बा आं नोङो रायलायनो बाबाय आं जानला मोनलाजों ओमफ्राय बिसोरो आंखौ टरचारसो खालामदों बिसोर गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय आसि फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो ओमफ्राय जेन'बा भाइरेल खालामनायाथ' जेन'बा बे खालामबाय ओमफ्राय जेन'बा बे भिडिअआ माबोरैथो इदि लिक जाया आब' आं मोनथिला जेबो मोनथिला बिदिखौ आं जेबो मोनथिया जेन'बा नोंनि दे नेकेटा औ नोंनि दे आं जेबो मिथिया आगै आदसा आं बेखौसो सिन्था खालामबाय थादों जेन'बा जेखि जादोलामोन जायो जायामोन जेन'बा बे हौवा गोदान डाबल फैदों बुस्थुआ औ बे हौवा गोदान जेन'बा ओमफ्राय नै बे हौवा गोदानाबो खोनाबाय औ औ हौवा गोदानाबो फ्रदसो औ फ्रदसो जेरै ओंखारदों फ्रद दिनै मोनजोबबाय बेखौ फ्रद होननानै आदसा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे आंनि ओमफ्राय सिगाङाव नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ गावनो लांफैखादोंना माथो औ क'क्राझारनिफ्राय औ मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ औ ओमफ्राय हाब बिराद माबा गलथि जानाय बायदि मोनदों आं आब' मिथिबायना जेन'बा जोङो न'खर जाबाय माबाय नोंहाबो बिराद मोजां मोजां गथ' सानै दं आं बिराद दुखु मोनफादों मिथिबायना नोंजों बिराद रायलायनो बेबायदि दुखु सुखु रायलायनो होननानैसो आं माबा सेस्था खालामबाय थादों आरोना मैयानिफ्रायनो आं बिराद दुखु मोननाय फैदों आरोखि एफा मोजां मोजां नोंनि गथ'फ्रा ओरैबायदि अन्थाव बाथाव
बि सानै फिसानि बिमाया माबायदि बिदि जाखो होननानै आं रागाबो जोंदों दुखुबो मोनदों ओरैबायदि बोरैबा मोनबाय थादों आरोखि आङो। नोंथ' आरो जोंनि जायगानि होनजायोना ओंखायनो आङो दुखु मोनदों आरोखि ना जोंनि बर' बिमाफ्राखौ आं बेबायदि जाजानो बायो। जेन'बा जाबाय नोङो जेन'बा ओमफ्राय दा बे मानसिया डाइरेक्टलि होजोंनिखा ना माथो बे मानसियालाय? बाक्सानिसोनो। मा? बाक्सानि। बाक्सानि? आस्सा नै ओमफ्रायो आं बारा गोबाव रायज्लायथ'ला दसे नै आंनो इम्परटेन्ट कल हरदों। आं आस्सा फ्लाइट टिकेट दाननो नागिरदों नालाय एमजिखौ रायनानै हर दे। आस्सा नों नङा आब' ओमफ्राय नोङो फैफिनबाय ना माथो? थांथ'वाखै होजोंनो दङ थांगोन औ थांगोन। माबायावनो इउ एस ए आवनो दङ? न' इउ एस ए नि नङा बे मानसिया बाक्सानिसो ए फ्रदसो। अ नङा नोंखौ दे इउ एस ए आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा। बे जनानो थगायदों। अ जन खारजियानो थगायदों। आस्सा ओमफ्राय दा बेखौनो आङो सानबाय थादों आरोखि ओमफ्राय नोंनिया अरिजिनेल नङा नैबे भबानिपुराव दा? औ औ नैबे आमगुरिनि खोला भबानिपुर? औ औ आस्सा आंलाय बे खाथिनिनोखाना आङो खैला मैलानिनो नोंसिनि जोंनि माथो बेसे गोजान औ हनै नोंसोर दे आं गामिनि औ मानसिफ्रानो औ रायलायलायो औ आंजों। औ ओमफ्राय ओमफ्राय बेखौनो नों एमजिखौ रायहर नों माथो एमजि बिथां नों मानो बिनि माबाखौ मानो एथ' बिदि खालामखो नों लाइफ स्ट'रिखौ डिसट्रय खालामबाय नोङो होननानै आं नोङो मोजांसो खालामनांगौ नों मानो डाबल इउटुबाव बेबायदिसो होबाय थाखो नोंलाय होननानै दा बियो फुरा फ्रड जादों फ्रड होननानै माने मोनथिया बेथ' बियो होननानै नङा बेथ' बे होनाया बैखौहाय होआखै माथो होनायालाय। न' आंनि दि बेबायदि इउ एस नि थांनाय मानाय बेफोरखौ रायलायनायखौ होदोंना बियो अ औ गाज्रि रेकर्डिं जादों बियो औ गोरा रायलायनाय जादोंना आङो। बेखौथ' बे होदों ओमफ्राय आङो बै होनो नोंनि नाङामोन बेखौ औ नोंनि जे बै लांदां भिडिअ' दङना बेखौथ' होआखै आरो बेखौथ' पारमिसन गैखाया नालाय इउटुबाव होनायनि। औ माबा जाखायो जै बेखौ होबाय डाइरेक्ट थैखायो आरोना चेनेलानो। ओंखायनो होखायाखै। बेखौनो आङो सानबाय थादों मा बिदि लांदां भिडिअ खालायलायनानै हरना होननानैहाय ओमफ्राय बेखौनो माबानानैहाय ओमफ्राय आङो एडजास्ट खालामबाय थादों आरोखि नोंनि भिडिअ'आ अखानायनो नोंनि माबा भिडिअ नुबाय आरो बिदि होनायनि नै दाननांगौमोन थाब दाननांगौमोन दानाखै नों? बेखौथ' दानबाय आङो बे नोंनि माबाखौहाय लांदां खौहाय दानबाय आङो दानजोब दोननोनो बेखौ नाङा आङो नङा बेखौथ' आं दोनखायाखै ओमफ्राय जेन'बा मानसिफोरनावबो सारा दुनियावनो दंजोबसै नालाय बयनावबो दंजोबसैलै आब' मिथिबायना सोरनिखौ मा होननाय मबाइल बाजाराव थां सोरबा सासे जिराय नोंनि खोथा रायलायो ओमफ्राय नोंनि बे भिडिअ'खौनो नायो बिदि आरोखि खालि बे भिडिअ'खौल' नायो नोंनिबो जाद्रायाना बिदि खालामनानै माबारलाबायनायानो मिथिखायो ओरैनो ससियेल मिडियाआव जै आपल'ड आं जाबाय जेरावबो होआखै गोसारनो आं होआखै गोदोनि बियो गोदोनि गोदो जानायसोमोन बियो आस्सा बेखौ दा बुंसै मिथिबायना माने दोनथ' होमबालाय दे औ औ आं मोनसे फ्लाइटनि माबा खालामनि आं दे दे दाहायफोर मोनाफ्राव मोजां रायज्लायफिनगोन। আপুনি কথা পাতি থকা ব্যক্তিজনে আপোনাৰ কল হোল্ডত ৰাখিছে।